खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि दिनै 19 आगस्ट थामहिनबा बिनेश्वर ब्रह्मनि 22थि बोसोरारि गोसोखां मुंख्लं सान दिनै बर' थुनलाइ आफादा बिनेश्वर ब्रह्मनि 22थि बोसोरारि गोसोखां मुंख्लं सान फालिनाय हाबाफारि लादों। सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मआ 1948 इं मायथाइनि फेब्रुवारि दाननि 22 अक्ट'आव जोनोम मोन्दोंमोन आरो दिनैनि सानाव थामहिनबा इं 2000 मायथाइनि आगस्ट दाननि 19 अक्ट'आव सुथुरनि आखायाव रुंसारि जानो गोनां जादोंमोन। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय सान्दामारियाव फोथायफुनजि आफादनि बानजायनायाव दिनै बर' थुनलाइ आफादा बिनेश्वर ब्रह्मनि फबनाय जायगायाव सानसेनि हाबाफारिजों सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 22थि बोसोरारि गोसोखां सान फालिनाय हाबाफारि लादों। फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रफेसर डक्टर शरद नार्जारिया आरो बेजों लोगोसे मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो मुंख्लंनि फंबाय मुस्रि सर्बेश्वर बसुमतारिया। बे गोसोखां सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए लरेन्स इस्लारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे एबसुनि सोद्रोमाफोर आरो बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बर' साहित्य सभार सभापति आছিলে, एজন साहित्यिक আছিল, पण्डित आছিলে, बर' जनगोष्ठीर एজন मार्गदर्शक आছিলে আৰু তেখেতক ক'বলৈ গ'লে बर' जनगोষ্ঠীৰ এজন আগশাৰীৰ নেতা, যিসকল বড়ো জনগোষ্ঠীৰ জন্ম লৈছে তেখেতসকলৰ ভিতৰত অন্যতম আছিলে আৰু এই বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক 2000 চনৰ আজিৰ তাৰিখত গুলীয়াই হত্যা কৰা হৈছিলে আৰু সেই দিনাৰ পৰাই আজিৰ দিনটো বড়ো সাহিত্য সভাৰ নেতৃত্বত শোক দিৱস হিচাপে পালন কৰি আহিছে আৰু বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক সন্মান দিবৰ কাৰণে শ্ৰদ্ধা জনাবলৈ প্ৰত্যেক বছৰে বড়োৰ সকলো দল সংগঠন নেতৃবৃন্দ ইয়াত উপস্থিত হয় আৰু ময়ো প্ৰায় প্ৰত্যেক বছৰতে ইয়াতে আহিবলৈ চেষ্টা কৰোঁ। কাৰণটো হৈছে যে আমি বড়ো সংগ্ৰামৰ তৃতীয় জেনেৰেশ্যন হিচাপে সেই সময়ত তেখেতক লগ পাইছিলোঁ, যি সময়ত বহুত ক্ৰাইচিছ চলি আছিলে, ভাইলেন্স চলি আছিলে, হিংসা চলি আছিলে, সেইখিনি সময়ত সমাজক সঠিক পথেদি আগবাঢ়ি নিবৰ কাৰণে আৰু জনগোষ্ঠীটোক ন্যায় প্ৰদান কৰিবৰ কাৰণে বিভিন্ন কাম কাজবিলাক চৰকাৰে যেনেকৈ কৰিব লাগে সেইবিলাক আগুৱাই নিয়াৰ কাৰণে তেখেতে দায়িত্ব লৈছিলে আৰু বড়ো জনগোষ্ঠীৰ যিটো বিভাজিত এটা পৰিৱেশ আছিলে সেই সময়ত সেইটো একত্ৰীকৰণ কৰাৰ কাৰণেও তেখেতে চিন্তা কৰিছিলে যাহাতে এটা সুস্থ পৰিৱেশ আনিব পাৰে আৰু সুস্থ পৰিৱেশ আনিলেহে আমাৰ সামাজিক, অৰ্থনৈতিক, ৰাজনৈতিক সকলো দিশত আগুৱাই যাব পাৰিব, এই কথাটো তেখেতে চিন্তা কৰিছিলে। গতিকে আজি বিনেশ্বৰ দা 2000 চনত হেৰাই গ'ল, কিন্তু আজিলৈকে আমি তেখেতক জীৱিত অৱস্থাতে থকা যেন পাওঁ, কাৰণ তেখেতে যিবিলাক কথা কৈছে বা আমি সেইখিনি সময়ত তেখেতৰ পৰা শুনিছিলোঁ, এই প্ৰত্যেকটো কথাই আখৰে আখৰে আজিৰ দিনতো ৰিলেভেণ্ট হিচাপে আছে আৰু আমি সেইটোৰ ওপৰতে কাম কৰি আছোঁ। গতিকে মই প্ৰথমে তেখেতৰ স্বৰ্গীয় আত্মাৰ প্ৰতি মোৰ শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ। তেখেতৰ পৰিয়ালৰ প্ৰত্যেকজন সদস্যলৈ মই সমবেদনা জ্ঞাপন কৰাৰ লগতে মোৰ তৰফৰ পৰা মই মৰম যাচিছোঁ। আমি অনাগত দিনত তেখেতক শ্ৰদ্ধা দিয়াৰ কাৰণে তেখেতৰ যিটো আদৰ্শ নীতি, তেখেতৰ চিন্তাধাৰাবিলাক সজীৱিত কৰি ৰাখি বড়ো জনগোষ্ঠীক আগুৱাই নিয়াৰ কাৰণে সদায় কাম কৰি যাম। আজি ইয়াত গৌৰাঙত তেখেতৰ ষ্টেচুটো নিৰ্মাণ কৰা হৈছে আৰু এই বছৰৰ ভিতৰতে প্ৰায় 2 কোটি টকা খৰচ কৰি এই গোটেই পাৰ্কটো ডেভেলপ কৰা হ'ব, যাহাতে তেখেতৰ যিটো আজি বাৰিয়েল গ্ৰাউণ্ড এইটো খুব ভালকৈ ডেভেলপ কৰিব পাৰে আৰু প্ৰত্যেক বছৰে সমগ্ৰ অসমৰে বিভিন্ন অঞ্চলৰ বড়ো জনগোষ্ঠীৰ ৰাইজে আহি
তেখেতক যাহাতে শ্ৰদ্ধা জনাব পাৰে তেনেকুৱা এটা ডেভেলপ কৰাৰ কাৰণে চিন্তা কৰিছে আৰু আমি চৰকাৰত অহাৰ পিছত আজি নলেজ চেণ্টাৰ আমাৰ 420টা ভিচিডিচি আছে 420টা ভিচিডিচি 420টা নলেজ চেণ্টাৰ নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে ইতিমধ্যে আধা ইয়াৰ নিৰ্মাণ কাৰ্য হৈ গ'ল বাকিখিনিও নিৰ্মাণ কৰি বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম যেহেতু তেখেতে জ্ঞানৰ ভঁৰাল আছিলে সেই কাৰণে এটা জ্ঞান কেন্দ্ৰ নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে আমি কাম হাতত লৈছিলোঁ আৰু সেই কামখিনি প্ৰায় 70% ইতিমধ্যে সম্পন্ন হৈ গ'ল গতিকে আজিৰ দিনত মই তেখেতক শ্ৰদ্ধা জনোৱাৰ লগতে তেখেতৰ নীতি আদৰ্শ সদায় জীয়াই থাকক এইটোকে মই जों बयबो मिथिगौ बिनेश्वर ब्रह्म सारा सोर बिनेश्वर ब्रह्मनि जि बिहोमा हारियाव बे जोबनो गैया बिथांखौ बावनाय माने जोङो हारियानो थाब मावनाय जागोन जों बिथांखौ बावनो होआ जों बावा बर' थुनलाइ आफादनि बिथाङा नाथाय बिथांखौ जों अकल माने बर' साहित्य सभानि बा बर' थुनलाइ आफादनिल' होनबा जानाय नङा बिथांनि जि दैदेननाय बिथांनि जि मावनाय बिथांनि जि बिहोमा बे बिहोमाया हारिनिनो बिहोमा हारिनिनो मावनाय मानोना बिथाङा जि थांखिनि थाखाय जि जाहोननि थाखाय जिउ बावदों माने बुहुमाव बेबायदि उदाहरन गैया नाथाय बिथाङा हारिनि थाखाय गावनि जिउखौनो बावसोमदों बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे दुखुनि सानबाबो आं दिनै बुंगोन बिथांनि जिउ बावसोमलांनाया सुप्रिम सेक्रिफाइसआ जोंनि हारिनि थाखाय मोनसे थुलुंगानाय जोंनि फैबाय थानाय उन जोलैफोरनो जोङो खोन्थानांगोन जे बिनेश्वर ब्रह्मआ सोरमोन मानोना आथिखालनि जोलैफ्रा मिथिनो नागिरा जे बिनेश्वर ब्रह्मनि बिहोमाया मा बेखायनो जों दिनै बेबायदि हाबाफारिखौ जोङो खुंनानै बेबायदि हाबाफारिखौ जों खालामनानै जोङो जोंनि जाखांबोनाय उन जोलैनो जों खोन्थानांगोन जे बिनेश्वर ब्रह्मआ थारैनो सोरमोन बिथांनि सिमाङा मामोन बिथांनि मिजिङा मामोन बिथाङा मा खालामनो नागिरामोन हारिखौ लानानै दिनै बिथाङा जोंनि हारिनो जि मोनसे थाजोर मोनसे बिहोमा होलांबाय जुदि जोंनि रावा बै समाव रमान हांखोजों जुदि फैनायमोनब्ला जोंनि रावा दिनै भारत संबिजिरनि 80 फारियाव हाबनाय नङामोन बे बाथ्रा स्पष्ट बेखायनो जों दिनै बिथांखौ बावा जों बावनो होआ दिनै जोङो बिटिआरनि चिफ सारखौ जों बुंदों जे जोंहा बिनेश्वर ब्रह्म सारनि जि मावलांनाय बिथांनि जि अबदान बे अबदाना गोबां दङ नाथाय बिथांखौ फबनाय जायगाया जेरैबायदि डेभेलप जानांगौ बेबायदि जायाखै जोङो सरकारखौ जों खावलायदों चिफ सारखौ जों खावलायदों आरो चिफ साराबो दिनै जोंनो बे खोथाखौ होदों जे बावहाय बिथाङा 2 कौटि रांनि माबा मोनसे मोजां प्रजेक्ट खालामगोन दिनै जोंहा बिथांनि मुङै ट्रास्ट दङ बर' थुनलाइ आफादा 50,000 जों बोसोरफ्रामबो होयो दिनै जोंहा बे 50,000 रांखौनो होनो हानायनि केपासिटियानो गैया मानो जोंहा फोथाय फुन्जियाव गरसेबो रां गैया बे बाथ्राखौ दिनै चिफ सारनो खोन्थानाय जादों चिफ सारा दिनै जोंनो खोथा होदों बे गासैबो बेलायाव आरो जों सानो जोंनि मानिजाथाव चिफ सारल' नङा जोंहा मोनसे दायित्व दङ बिनेश्वर ब्रह्म सारा थैबाय नाथाय बिथांनि मुंखौ गोथां खालामनानै गालांनाया जोंनि दायित्व जोंनि बिबान होननानै जों फोथायो दिनैनि बे हाबाफारियाव जों दहायनो बुंखादों जे बारा गिदिर जों खालामाखै नाथाय अब्लाबो दिनै ओरैबायदि जों गोजोननाय मोन्दों बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार फैदों आसाम सरकारनि मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार उर्खाव ब्रह्म सार फैदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिथांनि गासैबो टिमा फैदों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फैदों दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि दैदेनगिरि बहाय फैदों हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोना फैदों क'क्राझार कलेज माने बेनि सोरगिदिं थानाय माखासे फरायसालिफोरनि फरायसा फरायसुलि बहाय फैदों बिबि इन्जिनियारिं कलेजनि मानिजाथाव गोरायुं बिथां बहाय फैदों बुंनो थाङोब्ला क'क्राझारनि गासैबो गेदेमा सुबुं बहाय बाहागो लादों आरो बेनि अनगायैबो जोंनि माने बर' साहित्य सभानि गुबुन गुबुन जिल्लानि थानाय दैदेनगिरि बिथांमोना बाहाय बाहागो लाफैदों बे थारैनो जोंनि थाखाय थुलुंगाखांथाव आरो मोनसे थुलुंगाखांथाव बेनो जे नोंथांमोना फैनानै बे गासैबो जेनोखि खौरां जि मार्केट निउस बेखौ नोंथांमोना लाफैदों बे जोबोद जोंनि थाखाय थुलुंगाखांथाव जों रंजानाय मोन्दों जों बरायदों गासैखौबो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो
सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।